आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों ओमफ्राय आं मर्निंआवनो भिडिअ खालामदों आरोना मेगनफोरा एसे बुल्ला बुथाव जाना दङ थ' जिखियानो जाया मानोथो आरो आं भिडिअखौ जागायजेननोसै उनाव मोनसे फिसा मोनसे स्क्रिनशट देखायना होनि माने फैला जे बरगयारि सारनि आरोना थ' बे स्क्रिनावहाय नायना लानो हागोन पस्ट होदो आरोना मोनसे जानो हागौ नोंथांमोना बे पस्टखौथ' नुखाबायानो ओमफ्राय नेक्स्ट आपडेट दङ आरोना नोंथांमोना खोनासंना लानो हागोन मा बुंखो थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाबानो जाबाय आं जास्ट ओरैनो आपडेट होगोन आरोना थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो मा बुंखो इउपिपिएलजों फिजानाय माथाम माब्रैसो सैमा बुन्दाफ्रा फेसबुकाव जाहा थाहा लिरलागासिनो दङ जेबो ओंथि गैया जेबो सोदोमस्रि गैयै बाथ्रा लिरगासिनो दङ आरो इउपिपिएलाथ' दा जोंनाथ' गभर्नमेन्ट दानाया बिपिएफआ मास मोनथाम जानो सानथाम नांबावगौ आरोना 5 थारिख मोनबासो 3 मास जागोन बे 3 मासावनो इउपिपिएलनि हालोदा गारिनि नाट बुल्टु रोंनायफोरबायदि लरग' थरग' जालांजोब्बाय नाय आरो नोंसोर जोंनावथ' अनेक फन हरो दै कन्टेक्ट खालामो जइन जानोसै मा जानोसै होननानै खिन्थु जों लाथ'वाखै दानो बे एमएलए इलेक्सनाव नाय नों माबायदि लैहोर लैहोर फैयो इउपिपिएलआ जिर' बे भिडिअ क्लिप्सखौथ' नुखाबायानो नोंथांमोना आरो मोनसेबाव भिडिअ क्लिप्स दोङो बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन मा बुंखो थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे खोनासंना लादो बिपिएफआ देरहानानै मेलाफोराव जौ जुवा होबाय होनलायलायना निउसाव होनाया माथो इउपिपिएलनि मानसिफ्रासो सिगां पिकनिक जाहैनानै जौ लोंनानै मोसालायनाय नुदोंलाय निउ इयाराव बयबो रंजानो गोसो जाखायो बेवहाय इउपिपिएल बिपिएफ होननानै लाब गैया बिपिएफआल' लोङा इउपिपिएलआबो लोङो नोंबो लोङो निउस होग्रायाबो लोङो मिथिबाय बयबो लोङो रंजायो बमा गावो आरो एक्सिडेन्ट जानायखौबो होयो नामा बिपिएफ देरहानायखाय एक्सिडेन्ट जादों बेलाय गाव गावनि गोरोन्थिसो लोंनानै जानानै आरो बेबो उन्दै उन्दै गथ'फोर बाइक साखावलाबायनाय बेफोरबायदियाथ' थैखागोन लोंनानै जानानै ओमफ्राय बेयो पार्टिनि नाम जायो आरो गोदाव सोरावनो बेलाय इउपिपिएल देरहानायावबो मानसिया थैयो बिपिएफ देरहानायावबो मानसिया थैयो पिकनिक जानायाव बयबो रंजानांगौ बयबो लोंनांगौ आंबो लोङो बिपिएफनि मानसिफ्रा नै गोजांबावाबो बिराद गुसु मा बुंखो बेखौथ' खोनाखाबायानो नोंथांमोना आरो मोनसेबाव दङ आरोना भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन मा बुंखो थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे खोनासंना लादो दा बिपिएफ गभर्नमेन्ट फैब्लानो हाग्रामानि सरकार फैबा मानो दावराव दावसिया बारा जायो थांनाय 5 बोसोराव प्रमद बरुवा सरकार सालायदोंमोन माथो सिं स्र' ओरैबायदि सान्ति गोजोन रावजोंबो दावराव दावसि गैलायै सरकार सालायनो हादोंमोन दा बे कुइसनखौ खालामगासिनो रायजोफोरा ओरैबायदि कुइसन खालामदों मानो बेफोरबायदि जायो माने आसरित मोनदों आरो रायजोफोरा ओमफ्राय जितु दा बिपिएफ गभर्नमेन्टआ पावाराव फैनाय लोगो लोगो सरकार दायोब्ला लाइमोनफोरनो सेंग्रा सिख्ला लाइमोन बेखार लाइमोनफोरनो 100 कौटि बाहायनायनि खोथा ओमफ्राय दा बेखौ अलरेडि रानबायबो होननानै खोनादों आरो जे रानदों दिनै मा जादों नोंथांमोना मिथिगौना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि बै समाव मा बुंदोंमोन बिक्रम दैमारि आदा आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोना मा बुंदोंमोन नोंथांमोना गोसोआव दंना गैया दा बिक्रमा बुंदोंमोन जे जेब्ला फार्स्ट माने स्किमा जागायगोन बा फार्स्ट माने बेफोरबायदि राननाया जागायगोन होनाया जागायगोन बेयाव पार्टि खालामनाय हिसाबै बिपिएफआ सिगां थाखागोन बा पार्टिनि मानसिया सिगां थाखागोन बिनि उनाव माने फार्स्ट प्रायरिटि हिसाबै पार्टिनि मानसिया मोनग्रोगोन जाहैदों ओमफ्राय बिनि उनावसो पार्टिनि मानसि मोनखांनायनि उनावसो इन्डिभिजुवेला उनाव जाहैगोन फार्स्ट प्रायरिटियाव बिपिएफआ माने पार्टिनि मानसिया जाहैगोन बे बाथ्राखौ बुंखादोंमोन ओमफ्राय प्रहलाद ब्रह्मआ बुंदोंमोन जितु 100 करोड़नि जितु खामानिया सोलिबाय थादों सोलिनानै अलरेडि खोनानो मोन्दों जितु फर्म फिलआपखौबो खालामबाय फर्मखौबो लांफाबाय दा बबेबा गामि दबसेयाव मोनबा 6टा बेबायदिनो फेसिलिटि गेदेर फिसा नायनानै बेफोरबायदि रानदों होनदों ओमफ्राय दा नामा जाहैदों लाइमोनफोरनि दै नामखौ बिथांमोना लाइमोनफोरनि खालामदों सेंग्रा सिख्लाफोरनि खालामदों उनाव मा जाहैखो नोंथांमोनाथ' साननैसो एसे खोनाबिरदों जानांगौ थ' सोरबा प्राइमारिनि सेक्रेटारि सोरबा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सोरबा भिसिडिसिनि रेभिनिउ भिलेजनि मेम्बार सोरबा चेयारमेननि न'खर दा बिसोरसो माने फार्स्ट लिस्टखौ लायदों जाहैदों आरो ओमफ्राय जायफ्रा इन्डिभिजुवेल दङ माने पाब्लिकफोर जायफ्रा वोट कार्ड्सफोर थायोना पार्टिनि वोट कार्ड्सफोर थायो बिसोरखौ माने जेबो पात्ता होआखै जाहैदों दा जाखागोन दावराव दावसिया
दा बेखौनो एखेबारे प्रह्लाद ब्रह्ममोना 100 कौटिनि थाखाय जागायबायानो होबायानो जाथारदों बोरैथो थगायालासिनो नोंथांमोननिया एकदम ओरैबायदि माने समायखेरा होलायनानै सत बांसा होलायनानै माने बिराद मोजां सैथोजों माने गभर्नमेन्टखौ सालायनो नागिरनाया माथो फैमाल जागासिनो फैमालानो फैमाल आरो दावराथ' दावरावआ दा बुंखासै माने बिपिएफ गभर्नमेन्टआ कन्ट्रल खालामनो हाया फरायसाफोरखौबो नायनो हाया सोरबा गौथुमखौबो नायनो हाया सोरबा माखौबो नायनो हाया खालि गावसोरनि गोहोखौल' माने गावसोरनि पावारखौल' सानबाय थायो गुबुननि जेबो खोथा साननो रोङा बेखायनो दावराव दावसिया बारा जायो भिडिअखौथ' नुखाबायानो आरो मोनसेबाव दङ आरोना बे भिडिअ क्लिपखौबो खोनासंना लानो हागोन मा बुंखो थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिपखौबो एसे नायना लादो हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ फानजोब्बाय मानोना बिथाङा दिनैनि समाव ट्राइबेलफोरनि मानसि नङा गुबुनारिफोरनिसो मानसि जि हाखौ जि रायजोखौ जि बिटिसिखौ बेसेबांबा हाजार हाजार मानसिफोरनि बलिदाननि गेजेरजों मोननाय बे मोननाय जोंनि अधिकारखौ बिथाङा दिनै फाननो लाबाय आरो बोरै फाननो लादों जे दिनैनि समाव 6 दुल बायदि मोनसे एरियायाव हा हुखौ रैखाथि खालामनांगौनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौ बेखौ मावालासे बिथाङा हा हुखौ नायनो थाखाय हा हुनि मोजां गाज्रिखौ नायनो थाखाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनो सोरनोबा लेन्ड एडभाइजारनि चेयारमेन सोरनोबा मेम्बार होनानै दिनै बिथांमोननो हा हु मोनफुंनो हानायनि लामाखौ रोखा खालामना होदों दा आयेनगत भाबै बिथांमोना बेखौ खालामनाय नङा बिथांमोना हा हुखौ बक्र नियमजों गुबुन खान्थिनि गेजेरजों गावसोरनियाव लांनायनि बेबस्थाखौ मोननो हानाय जासिगोन दा थांनाय सरकारा बेखौ मोनसे आयेनगत भाबै होनायनि बेबस्था खालामदोंमोन खिन्थु बिथांमोना दिनै हा हु होनो नागिरदोंब्लाबो जेराव चेयारमेनफ्रा गुबुनारि जायोबा माने गुबुन मानसिफोरा मेम्बार जायोबा अबानिया बेवहाय जि नियम नितिनि गेजेरजों जि आयेनफोरनि गेजेरजों हा हुखौ होनांगौमोन बे आयेनखौ बादनानै बिथांमोना होसिगोन अब्ला नोंथांमोननि बै बेसेबांबा गोबाव सम बर' हारिखौ दैदेननो थाखाय बर'नि थाखाय आन्दलन खालामबोनानै जे 6 दुल मोननाय मोनसे जारखुंथाय जि मोनसे खुंथाय बेखौ जोङो बावैसोनि गेजेरावनो जोंनि आखाइनिफ्राय हगारना लानाय बायदि जासिगोन हा हुनि अधिकारनि थाखायनोथ' जों आन्दलन खालामदोंमोन हा हुखौ नागिरनानैथ' जों आन्दलन खालामबोनानै बेसेबांबा मानसि बुथारबोनाय जाबाय मानसि थैबोनो गोनां जाबाय मानसि खोमाना लानो गोनां जाबाय माखासे मानसिफोरा रान्दि जाबाय माखासे मानसिफोरा फिसाज्ला गोमा जाबाय माखासे मानसिफोरा बिमा बिफा गैजायै जाबाय नाथाय जाय मानसिफोरा बेखौ लिडिं लानानै दिनैनि समावहाय राजगादि लादों अकल राजखान्थि स्वार्थनि थाखाय गासैखौबो जलान्जलि होनानै गावनि हारिनि खैफोदखौ लाना फैनाया बेसेबां जुक्तिगत जुक्तिहंगत आं बेखौ रायजो राजाफोरनि आखायाव हगारनो सानदों आरो बिनि गोरोन्थिया जोंनि रायजो राजाफोरनि जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ साना हसियानो जोङो आन्धा मेगनजों जाय मानसियानोखि अकल गावनि स्वार्थनि थाखाय खामानि मावो बर' हारिनि थाखाय खामानि मावालासिनो थांग्रा बे मानसिनि आखायाव जोंनि सासननि गादिखौ हगारना होनायनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारि नङा जों रायजो राजा हिसाबैसो लानांसिगोन आरो बिदिनो फिथाइ मोनगासिनो दङ दिनै जों जौगानाय लामायाव खाराखै ओंखायनो रायजोफोर जोङो हुसियार जानो सम जाबाय हुसियार जानायजों लोगोसे जोङो जोंनि ओनसोलखौ रैखाथि होनांगोनबा जोङो आरोबाव राजखान्थि सोमावसारनायाव गोख्रों भाबै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मावफुंजोबनो हानांगोन अबानियासो जोङो जोंनि ओनसोलखौ जोंनि 6 दुलखौ बासायनानै लाखिनो हागोन कार्बि आंलंआ बोरैबादि जादों बेबायदिनो जोंनियावबो जानो थांगासिनो दङ बेखौ बासायनायनि दायित्वआ दानि जि जेनेरेसन बे जेनेरेसनानो बासायनानै लाखिनो हानांगोन नङाबा फैबाय थानाय जेनेरेसना जोंखौ दुसिगोन बेनोमोन भिडिअफोरा जास्ट ओरैनो आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लाना फैदो आरो ना गाज्रि मोनलायनाङा ओमफ्राय आं मर्निंनि भिडिअ खालामदो क्वालिटिफोरा एसे बोरैबा जादों आरो आंनि मेगनखौ एसे बुला बुथाव नुदों आरो ना
तो जिखियानो जाया मानथो नेक्स्ट आपडेट भिडिअ लोगो मोनलायसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय लोगोफोर